खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैनिसिमबो बेलासिनि गोजोन हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। जुबिन गार्गनि थैनायाव एबसुआ दुखु फोरमायदों। जुबिन गार्गनि थैनायनि सायाव सिआइडिआ नायबिजिरगोन। जुबिन गार्गनि थैनायखौ लानानै गुवाहाटीआ दुखुआव दं। एपिएससिआ साख्रि थिसननायनि इन्टारभिउखौ दोनथ'दों। जुबिन गार्गनि थैनायनि सायाव आसाम सरकाराबो नायबिजिरगोन। गुवाहाटीआव मोब्लिबारि अट' सालायगिरिफोरा जुबिन गार्गखौ मान बावनो हानजा सुरदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव एबसुआ दुखु फोरमायदों। सिंगापुराव रुंसारि जानाय जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव निखिल बड' फरायसा आफाद (NBOSU) आ गोथौयै दुखु फोरमायदों। मोनसे बिबुंथिनि गेजेरजों एबसुआ महरगिरि, रोजाबगिरि, देंखो दिथागिरि, देंखोगिरि, मेथाइ लिरगिरि, फावखुंगुर आरो दिथागिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव गोथौयै दुखु फोरमायदों। बिबुंथियाव बिथांमोनहा जुबिन गार्गखौ सासे देंखोगिरिल' नङा, नाथाय फसंथान, खौसेथि, सिनायथि आरो थुलुंगानि नेरसोनबो होनना बुङो। गावनि रुजुजायै गारांनि गेजेरजों बड' देंखोआव बिथांनि बेसेनगोसा बिहोमाखौ मख'नानै आफादा बुङो दि आरिमु, हारिमु आरो समाजआ बिथांनि रुजुजायै बिहोमाखौ अरायबो गोसोखांनाय जागोन आरो फैबाय थानाय इयुन जोलैफोरखौ थुलुंगा होबाय थागोन। जुबिननि गैयैआ मोनसे लाथिख' जानानै दं, नाथाय बिथांनि गारांआ खौसेथि, मिजिं आरो सिनायथिखौ थुलुंगा होबाय थागोन होनना एबसुआ दुखु मोननाय नखर, लोगोफोर आरो लाख लाख अनसायगिरिफोरनि फारसे गोथौयै दुखु फोरमायहरो। नैथि खौराङाव दङ। जुबिन गार्गनि थैनायनि सायाव सिआइडिआ नायबिजिरगोन। खौसे नायबिजिरनायनि थाखाय गासैबो एफआइआरफोरखौ ज' खालामनाय जादों। अनजालु रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनायनि नायबिजिरनायखौ क्रिमिनेल इनभेस्टिगेशन डिपार्टमेन्ट (CID) आव दैथायहरनाय जाबाय। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिथिहोयो दि नर्थ इस्ट इन्डिया फेस्टिभेलनि गाहाय सामलायगिरि श्यामकानु महन्त आरो गार्गनि मेनेजार सिद्धार्थनि हेंथायै होनाय गासैबो एफआइआरफोरखौ गोरोबथायै नायबिजिरनो थाखाय CID आव लांनाय जाबाय। सिंगापुराव गार्गनि दुखुनांथाव थैनायनि सायाव गुबुन गुबुन पुलिस थानाफोराव गोबां एफआइआर होनायनि उनाव बे खामानिखौ लानाय जादों। दा रोजाबगिरिनि थैनायजों सोमोन्दो थानाय थासारिखौ मोजाङै नायबिजिरनो थाखाय मोनसे खौसे केस रेबगान्थि खालामनाय जागोन। याट ट्रिपनि समाव जानाय खैफोदनि सिगांनि जाथायफोरनि सोमोन्दै रायजो राजाफोरनि दुखु आरो गोसो बायनाया सोंलु सोमजिहोदों। CIDनि नायबिजिरनाया दावबायनायनि चार्टफोर, मावफुंजानाय रैखाथि नेमखान्थि आरो जुबिनजों लोगोसे फैनाय सुबुंफोरनि जवाबदेहिनि सायाव मिरु जागोन। सुबुं माहारिया रोजाबगिरिनि उनमोनथायखौ मान बावनो थाखाय बिबान आरो सैथोथि नागिरगासिनो दं। थामथि खौराङाव दङ। जुबिन गार्गनि थैनायखौ गोसोखांनानै गुवाहाटीआ दुखुआव दं। मुंदांखा हारिमुआरि सुबुं जुबिन गार्गनि हरखाब रुंसारि जालांनायनि उनाव आसामाव गोथौ दुखुआव दं। दुखुनि मोनसे दोहौआव गुवाहाटीआ मोनसे मावख'आरि नङै बन्द मोनदांथिजों मोगा-मोगि जादों, जेराव बांसिन फालांगिफोरा गावसोरनि मान बावनो थाखाय बन्द जादों। सुबुं माहारिया थैनाय रोजाबगिरिखौ गोसोखांनानै सरासनस्रा दावराव-दावसि लामाफोरा सिरि जानायखौ नुनो मोननाय जादों। गाबोन फुङाव गार्गनि गोथै सह'खौ दिल्लीनिफ्राय गुवाहाटीसिम लांनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों। बेखौ गिबियाव बिथांनि नखरनि थाखाय काहिलिपारायाव थानाय बिथांनि न'सिम लांनाय जागोन आरो बेनि उनाव सरुसाजाई स्टेडियामसिम लांनाय जागोन, जेराव रायजो-राजाफोरा जोबथा मान बावनो खाबु मोनगोन। स्टेडियामाव रायजो-राजाफोरनि नायनायनि लावथाइखौ देहा फाहामगिरिनि बिथोन बायदियै थि खालामनाय जागोन। जयै दुखुआ गुवाहाटीसिमल' नङा, नाथाय गासै रायजोआवनो मोनदांनो हादों। ब्रैथि खौराङाव दङ। जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि थाखाय एपिएससिआ साख्रि थिसननायनि इन्टारभिउखौ दोनथ'दों।
आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन (APSC) रुंसारि देंखोनि गेदेमा जुबिन गार्गनि सन्मानाव थिसननायनि मोगा-मोगिखौ गोबाव खालामदों। बिथांनि रुंसारि जानायाव हादोरसायाव गोथौ दुखु मोनदों। आबाद जौगाखां मावख'गिरि एडिअ मासिनि थाखाय मोगा-मोगि, जाय गुबैयै 22 आरो 23 सेप्तेम्बराव जानो गोनांमोन, दा 25 आरो 26 सेप्तेम्बराव जासिगोन। APSCनि मावख'आरि फोसावनायाव बुंनाय जादों दि मेथाइ रोजाबगिरिनि थैनाय आरो गोथै देहा सावनाय हाबाफारिखौ मान होनानै दोनथ'नाय जादों। बाथि खौरांआव दङ जुबिन गार्गनि थैनायनि सायाव आसाम सोरखारा नायबिजिरगोन। हादोरसाया जोबथा मान बाउनायनि थाखाय थियारि खालामगासिनो दं। मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानाय जाथायनि सायाव आसाम सोरखारा नेमखान्थि बायदियै नायबिजिरनायखौ फोसावदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नायबिजिरनायखौ दैदेनगोन, जाय नायबिजिरनायाव हारिमुआरि मावथि श्यामकानु महन्त आरो जुबिननि सामलायगिरि सिद्धार्थ शर्मा बिथांमोनहा बाहागो लाफागोन, जाहाथे गासै आयेनारि खान्थिफोरखौ मावफुंनाय जागोन। जुबिन गार्गनि जोबथा मान बाउनायनि थाखायबो हादोरसाया थियारि जागासिनो दं। पस्टमर्टेमनि थाखाय सिंगापुराव थानाय बिथांनि गोथै सह'खौ रबिबारनि फुङाव गुवाहाटीआव लाबोनाय जागोन। गिबियाव बेखौ बिथांनि न'आव मोनसे गावारि नखरनि दुखुनि थाखाय लाबोनाय जागोन आरो उनाव रायजो-राजाफोरखौ नायनो थाखाय सर'साजाई स्टेडियामाव लांनाय जागोन। जोबथा फोरबोनि थाखाय गोजोन आबहावा थि खालामनो थाखाय माहारियारि राजालामाफोराव थांलाय-फैलायखौ बन्द खालामनाय जागोन। गिबि मन्थ्रिया रायजो-राजाफोरखौ नायनायनि सिगां नखरनि प्राइभेसिखौ मान होनो थाखाय खावलायो। द'थि खौरांआव दङ गुवाहाटीआव रोजा-रोजा मोब्लिबारि अट' सालायगिरिफोरा देंखोनि रुंसारि आइकन जुबिन गार्गखौ मान बाउनो मोनसे हानजा सुरदों। अनजालु मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि हरखाबै रुंसारि जानायाव आसामाव थानाय साफ्रोमबो सुबुंखौनो सोमोनांहोदों। मुंदांखा महरगिरिखौ दुखु फोरमायनो थाखाय रायजोनाङैनो मोजां मोनगिरिफोरा खौसे जाबोगासिनो दं। सुबुंफोरा बिथांखौ मान बाउनो थाखाय ममबाति फोजोंगासिनो दं आरो हानजा सुरनाय हाबाफारि लाबोगासिनो दं। गुवाहाटीआव लामाफोराव अनसायगिरिफोरा ज' जानायजों लोगोसे दुखुनि मोनसे मख'जाथाव दिन्थिफुंनाय जादों। मोनसे जर'खा मान बाउनायाव गुवाहाटीनि इलेक्ट्रिक अट' एस'सिएशनआ मोनसे रेली खुंदों। गोबां मोब्लिबारि अट' सालायगिरिफोरा बाहागो लानानै गणेशगुरीनिफ्राय जानानै जीएस र'डजों दावगालाङो। ड्राइभारफोर आरो मददगिरिफोरा जुबिन गार्गनि बेनार आरो सावगारिफोरखौ लानानै बिथांनि देंखो आरो असमिया हारिमुआव बिहोमाखौ फालिनो थाखाय स्ल'गान होदोंमोन। बे रेलीआ आसामनि सुबुंफोरजों जुबिन गार्गनि गोख्रों सोमोन्दोखौ दिन्थियो। नुजाथिफैनाय सुबुंफोरा फोरमायबावो दि बिथांनि देंखो आरो उनमोनथाइया इयुन जोलैफोरखौ थुलुंगा होबाय थागोन। अब्ला दिनैनि खौरांआ बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।